गोजोन्थों आंनि बड'लेण्ड नागौ इउट्यूब चेनेलाव नोंथांमोन गासैखौ बरायनानै लाबोनाय थाबाय। आं दिनै नोंथांमोननि गेजेराव लाबोनो सानदों प्रमद बर' बिथां जे जोंनि बिटिआर नि CEM बिथाङा बुंदों गोसो जाब्लानो मोनसे ST खौहाय सोसननानै लानो हाया, बोख्लायनो हाया, सोरबाया प्रटेस्ट जाब्लानो बिनिफ्राय बोखारनो हायो होननानै। बे मोनसे सोंथिखौ आंनि गोसोआवहाय गुलाय गुजाय मोनबाय थानायनि थाखाय आङो बे कन्टेन्टखौ लाबोनाय जादों। दिनैहाय मैया बिथांमोनहा मोनसे वर्कशप बा मोनसे सेमिनार बायदि खुंनायनि गेजेरजों बिथांमोनहा सावरायदों आरो बेनि गेजेरजों मिडियानि सिगाङावहाय प्रमद बर' बिथाङा बुंदों आरो बे बिथांनि बुंनाय माखासे भिडिअ क्लिपखौबो नोंथांमोननि गेजेराव लाबोनाय जागोन। प्रमद बर' बिथाङा दिनैहाय मा बुंदों बिथांनि क्लियारिफिकेसनखौबो जोङो नायगोन। रायजो राजाफोर, जोङो दिनै मिथिनो मोनदों प्रमद बर' बिथाङा जे बुंदों गोसो जाब्लानो जे मानसिफोरनो हा फाट्टा होनो हाया आरो गोसो जाब्लानो ST खौ सोनानै लानो हाया होननानै बेबायदि बाथ्राखौ बुंदों। आरो गोबां बेबायदिनो सरकाराव थानाय समावनो गोबां मानसिफोरा बेबायदिनो भुल मावबोनायखौ जोङो नुनो मोनदों। थांनाय जे BPF सरकारावहाय BTC सरकारावहाय नैबे नब सरनियानो मोननो ST होनानै जोंनि जे क'क्राझार कन्स्टिटिउसनाव सासेल' MP दंखायोमोन ST खथायावहाय, दिनै नब सरियानियानो ST होनानै बै समनिफ्रायनो BPFआ जोंनि बर'नि माखासे दैदेनगिरिफ्रा दिनै जोंनि बर'नि माखासे खहाफोरखौ खालामबोगासिनो दङ। मानो सोनो हाया होननानै बुंदों, साननैसोनि सिगां माखासे नेपालिफोरनो गरखाफोरनो जोङो बिथांमोना केबिनेटनि गेजेरजोंहाय ST होनायखौ जोङो नुनो मोनदों। रायजो राजाफोर, दिनै बिथांमोनहा माखासे ससियेल मिडियायावहाय बुंनायनि बाथ्राफोरखौ लाबोनानै बुंदों गोदाव सोराव आधा खावनिया मिथिनानै ससियेल मिडियायाव बुंलाबायो होननानै। दिनै जोङो रायजो राजाफोर मेगनजों नुबोगासिनो दङ, मावनो हायो ना हाया। गोबां बेबायदिनो गुबुन गुबुन जायगानिफ्राय नरेन मन्थ्रिनिफ्राय लानानै गोबां जायगाफ्राव भटनि लब लालसाखौ लानानै गाव गावनि गाद्दिफोरखौ लानानै गुबुन जायगानिफ्राय मानसि सोफैनानै लानायखौ जोङो नुनो मोनदों। आङो बेखौ बार बार बुंबाय थायो जे NRC आव नाम सोजानोङै जे बिथांमोनहा गुदिबो गैया बिजौबो गैया बेबायदि जानाय मानसिखौनो 5 लाखनिबो बारा सुबुंखौ दिनै सोनानै लानो हादोंब्ला बेथ' जोङो नुनो मोनो गोरलैनि बाथ्रासो। दिनै जुदि बिटिआर दिनै जोङो मिथिनो मोनो सिगां BPF सरकारावबो बिथांमोनहा दिनै माखासे सान्थालि आदिबासिफोरखौहाय आरो माखासे बे राजबंसिफोरखौहाय ST आव सोनानै लानो थाखाय बिथांमोनहा NOC हरदोंमोन आरो बे समाव बिथांमोनखौ ST आवहाय सोनो नागिरनायनि थाखाय प्रमद बर' बिथाङानो एगेन्स्ट गसंदोंमोन। नाथाय बिथांखौबो दिनैहाय जोङो नुनो मोनदों सिरि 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 माखासे गावसिनि राजनितिकनि लब लालसानि थाखाय माखासे प्रलबन देखायनायनि गेजेरजोंहाय दिनै जोंनि माखासे बर' लिडारफ्रा आन्दायगासिनो दङ। बरहय रायजो राजाफोर, सिङाव मोनसे खोथा जादों जानो हागौ होननानै आङो बुंदों। दिनैहाय बिश्वनाथ आरो दिनैहाय सनितपुरखौ सोनोब्ला बे मोननै डिस्ट्रिक्टखौ जोंनि बिटिआर आव सोनोब्ला जोङो माखासे आदिबासिफोरखौ राजबंसिफोरखौ सोयोब्ला जोङो सिमा बारायनो हागौ होननानै गोबां उननि बेलायावहाय जोङो फैगोनखौ जोङो नुहुरो। रायजो राजाफोर, नंगौना नङा नोंथांमोनहा कमेन्ट खालामनायनि गेजेरजों बुंहर। बेबायदिनो जोंहा बेबायदिनो जोंनि सिमाखौ बारायहोनो हागोन होननानै जुदि बेबायदि इमोसनेल ब्लेकमेल खालामनायनि गेजेरजों जोङो सोनानै लायोब्ला बै समावबो जोंनि जे नैबे बिजनीनि मोनसे समस्थिखौ बारायनो थाखाय माखासे मानसिफोरखौहाय राजबंसिफोरखौहाय दिनैहाय बै समावबो चन्दन मोनहा NOC हरदोंमोन। बिथांमोनहा माखासे बिसोरखौहाय ST आव सोनानै लानो थाखाय। बेबायदिनो जोङो गोबांथार दानि बेलायावहाय ससियेल मिडियायाव गोख्रैनो मिथिनायखाय माखासे जिनिसफोरखौ मावखुमानो हाया जादों। बिनि थाखायसो जोङो माखासे जिनिसफोरखौहाय दोनथ'नो हानाय बायदि जागासिनो दङ। रायजो राजाफोर, दिनैहाय बुंदों गोसो जाब्लानो सोनो हानाय, गोसो जाब्लानो बरननो हानाय ST आवहाय बेबायदि गैया होननानै। माखासे दोङो दिनैहाय मिथिनो मोनदों बिथांमोनहा मावबाय थानायखौहाय आरो मावनो नागिरनायखौ, जायनि फलाव दोङो दिनै ससियेल मिडियायाव बेफोरबायदि बाथ्राखौ बुंनो गोनां जादों। रायजो राजाफोर, बिथांनि जे प्रमद बर' बिथांनि जे बुंनाय बाथ्राफोरखौ जोङो मिथिनो मोनो। दिनै हानि जेंनाखौ दिनैहाय बिथांमोनहा जा मिशन
बसुन्धरा हिसाबै बिथांमोनहा मावगासिनो दङ आरो गासै क'क्राझारावहाय बेसेबां ट्राइबेल लेन्ड ब्लक हा दङ बेफोरखौ रैखाथि खालामनो थाखाय बिथांमोनहा क'क्राझार जिल्ला चिरां जिल्ला उदालगुरि बे मोनथाम डिस्ट्रिक्टखौ कमप्लिट जाखाबाय आरो माखासे नैबे तामुलपुर आरो बाक्सा बे मोननैल' डिस्ट्रिक्ट दंबावो होनदों बिथांमोनहा बे मोननै डिस्ट्रिक्टखौ खालामखांनायनि उनावहाय डिसेम्बरसिम खालामगोन बिनि उनाव बिथांमोनहा बे हानि खामानिखौहाय जानुवारिनिफ्राय मावगोन होननानै बिथाङा दिनैहाय ससियेल मिडियानि गेजेरजों बुंबाय। दिनै बिथांमोनहा मावगोन ना मावा ना खुगाजोंल' बुंलायबाय बे मोनसे सोंथि फैदों रायजो राजाफोर बिनि थाखायनो नोंथांमोनहाबो गोसोआव ला। दिनैहाय गोबां सुबुंफोरा बेखौ गोनो गोथो जानानै KUT जानो नाङा होननानै ससियेल मिडियानि गेजेरजों दिनै प्रमद बर' बिथाङा बुंबाय नाथाय बेफोर गासैबो दिनै खुगाजों बुंनाय ना नंगौयै बुंनाय बेखौ जोङो नुनो मोनदों। दिनैहाय मा जादों बेफोरखौबो जोङो एसे साननो गोनां रायजो राजाफोर जोंनि बे माखासे एरियायावहाय नेपालि आरो सान्थालि आरो राजबंशीफ्रा हा बायनो मोननायनि बिथांमोनखौबो बबेबा केटेगरि लानानै बिथांमोनहा दिनैहाय राइट होनायखौ जोङो नुनो मोनदों रायजो राजाफोर। दिनैहाय बेखौहाय आङो उननि भिडिअआवहाय मोजां नायबिजिरखांनायनि उनावहाय बबे एरियायावहाय बिथांमोनहा बायनानै थानो हायो आरो बबे एरियायावहाय बिथांमोनहा हा पाट्टा मोनगोन बेखौहाय जोङो मिथिनो मोनदों। आरो बिथाङा जे दिनैहाय रोखायै बुंखाबाय जे जायगायावहाय जे ट्राइबेलफोरा ट्राइबेल लेन्ड ब्लक गैया बे गुबुन जायगायावहाय हा पाट्टा गैया बे हा पाट्टा गैयियावबो हा पाट्टा खालामनानै होनायनि मोनसे मिशन लागासिनो दङ होननानै बेबायदि मावनो हायोबाथ' जोंनो मोजांनि खोथा। नाथाय माखासे गावसिनि गादनि आरो पलिटिकेलनि बेकग्राउन्डखौ लानानै बिथांमोनहा मावोब्ला जोंनि बर'नि गेजेरावहाय गिथावना रायजो राजाफोर। दिनै प्रमद बर' बिथाङा मा बुंनो हास्थायदों बिथांनि बे बाथ्राखौ नोंथांमोना खोनासंनायनि गेजेरजों रिजायनानै नोंथांमोना कमेन्ट खालामहर। हानि जिफोर लेखाफोर बेफोरखौ माने अनलाइन मोननो हानाय आसाम सरकारा मिशन बसुन्धरा खालामदों आरो जोंबो थांनाय मास मोनथाम सिगांनिफ्रायनो जोंनियाव जेसेबां हानि लेखाफोर दङ बेखौ डिजिटाइजेसन खालामगासिनो दङ जोङो आरो मोनथाम डिस्ट्रिक्टआ जोब्बाय जोंहा क'क्राझार चिरां उदालगुरिनि डिजिटाइजेसना जोब्बाय बेखौ दायो कारेक्सन खालामगासिनो दङ आरो बाक्सानियाबो 70% जाबाय। स' डिसेम्बरनि गेजेराव जोङो कमप्लिट खालामनानै जानुवारिनिफ्राय जोंनि ओनसोलनि रायजोफ्राबो हानि माबाफोर लेखा नांगौबा अफिसाव थाङालासिनो न'आवनो डाउनलड खालामनो हानाय मोनसे बेबस्था जागोन आरो बेजों लोगोसे जिखिनि हाफोर ओरैनो दखल खालामनानै दोनदों बेखौ जोङो बोरैहाय क्लियार खालामगोन फरेस्ट ओनसोलाव जायफोर रायजो जानानै दङ बिथांमोननो बोरैहाय लेन्ड पाट्टा होगोन बे आरो जोंनिनो गोबां मानसिफ्रा दाबो गोबाव समनिफ्रायनो गोबां जायगायाव रायजो जाना दङ नाथाय बिथांमोना हानि जेबो स्टेटास गैया। दा बेफोरखौ हानि स्टेटासखौ होनो थाखाय दिनै मोनसे वार्कशप लिंदों जेरावनोखि गासैबो सार्कोल अफिसार गासैबो SDLHC चेयारमेन आरो मेम्बार्स मौजादार गासैखौबो लिंनाय जादों आरो दिनैनि मिटिंनि उनाव जाहाथे रायजो राजाफ्रा थाखा फैसा होआजासे गावबा गावनि हानि लेखाफोरखौ बरनना लानो हायो आरो एसे गोरलैयै जायो बिनि थाखाय जोङो दिनैनि मिटिंखौ लिंदों आरो थांनाय बोसोरसेयाव जों जथेस्थ' नाजादों जाहाथे रायजो राजाफ्रा हानि खामानियाव हाराहास्ति जाया। दा आं मिजिंथिदों दिनैनि मिटिंनि उनाव जथेस्थ' बेवहाय सोलायनाया फैबावगोन। पाट्टा होनो थाङाखै आरो पाट्टा होनोबो हाया बेयो ओरैनो सोरबाया बानायना बुंनाय बाथ्रा। ट्राइबेल बेलेन बकआव रावनोबो पाट्टा होनो हाया एक्सेप्ट जायफोरखौ आगोलाव 1886 चेप्टार 10 आव होखानाय दङ बे मथै नेपालि ग्रेजियार होननानै बुंदों कच राजबंशी आरो सान्थालि बिसोरनो होनाय मोनसे मोनथाया चेप्टार 10 आव आगोलावनो प्रटेक्टेड क्लास होनना लिरनाय दङ बिनि बादै गुबुनफोरनो होनो हाया आरो होनायबो जानाय नङा। दा चिफ मिनिस्टारा आंखौ ट्राइबेल बेलेन ब्लकआव होनांगौ होनना बुङाखै। ट्राइबेल बेलेन ब्लकनि बाहेराव जेरावनोखि गुबुन हारिफ्रा रायजो जानानै दङ बिथांमोननो हानि पाट्टा होनांगौ। गुबुन हारिल' नङा जोंनि हारियाबो दिनै क'क्राझार टाउननि खाथि खाला बेलेन ब्लक नङै जायगायाव तामुलपुरनि खाथि खाला बेलेन ब्लक नङै जायगायाव गोबां मानसिफोर दङ जोंनि हायाबो मेडि जायाखै। दा बेफोर हाखौ मेडि खालामनायनि बाथ्राखौसो सानदों सोरबा मानसिफ्रा बेखौनो एसे हाफ इनफरमेसन लानानै पलिटिकेलि मोनसे क्रिटिसिजम लाबोनो थाखाय खोथाफोरखौ लाबोयो नाथाय दिनैसिम हानि जि बाथ्राफोर सिगांनि समाव जों सांग्रां
सांग्रां जाबोयैखाय जोंनि हाफोरखौ गुबुनफ्रा दखल खालामजोब्बाय दा दिनैनि समाव जों बयबो सांग्रां जानानै दङ हाखौ जों कमप्रमाइज खालामनाय नङा नाथाय बे बेलायाव दुखुनांथाव बेसो दा मालायनि खोथाखौथ' जों बुंदों नाथाय जोंनि मानसिफ्राबो दिनै 200 बिगा 300 बिगा 500 बिगा खुनु आयेन कानुन गैयाजासे बिथांमोना साहा बागान बानायदों दखल खालामनानै लादों गावनि नाम बानायनानै लादों थांनाय सरकाराव दा बेफोरबो जोंनियाव दिनै हानि बेलायाव जथेस्थ' जेंना लाबोदों नाङा फाङा दिनै रामदेब मोनबायदिनो 3000 बिगा गोबां हा होलांदों जायफोरनिखि खुनु प्रडाक्सन गैया दा बेफोराव जोङो मोजां मोजां इन्डास्ट्रि गायसननो हायो बायदिसिना हाबाफारि लानो हायो दा बेफोरनि थाखायनो जोंनि सरकारनि समाव जोङो जाहाथे मेक्सिमाम हानि जेंनाखौ सुस्रांनो हायो आरो गोबां हाखौ जाहाथे प्रटेक्ट खालामनानै दोननो हायो बिनि थाखाय माखासे पलिसिखौ जों लागासिनो दङ बेखायनो बेयो सोलिगासिनो दङ मोनद' हारिनि एसटि होनाया नाथाय दिनैसिमबो बेखौ मावनो हायाखै मानोना संबिजिदा जेखौ पारमिसन होयो बेखौसो मावनो हागोन संबिजिदा जेखौ होआ बेखौ मावनो हानाय नङा दा बेनिखायनो जोंनि हादोरनि संबिधानाव गोबां माने बेबायदि गोसोबानो सोरखौबा एसटि खालामनाय गोसोबानो दाननो हानाय बेबायदि सुबिदा गैया दा बेनिखायनो बिथांमोना दिनैसिमबो नाजासेयाव हायाखै दा बेखौ लानानै आं सान्दों बारा गोनो गोथो जानांगौ गैया सोरबा मोनथावै मानसिया मोनोबा बेखौ संबिधाननि गेजेरजों सोरबा चेलेन्ज खालामोबा बे ओरैनो बिनिफ्राय आउट जालांगोन दा बेनिखायनो नैबे समाव जोङो बेफोर खोथाफोरखौ लानानै आं सानो जे गोबां केअटिक जानो हयथ' दरकार गैया माने थांनाय समावबो जोङो आं दुलाराय बर' फरायसा आफादाव थानाय समाव बा आंनि सिगाङाव रोंगोरा नार्जारिया थानाय समाव बा बिनि सिगाङाव रबिराम नार्जारि थानाय समाव बा बिनि सिगाङाव इउजि ब्रह्म थानाय समावबो बेबायदि इसुसफ्रा फैदोंमोन आरो जोङो ट्राइबेल संघ एबा गुबुन गुबुन आफादफोरजों बेफोरबायदि सिटुवेसनफोरखौ फेस खालामबोदों आरो दाबो दुलाराय बर' फरायसा आफाद ट्राइबेल संघ गोबां आफादफ्रा बेफोरखौ नोजोर होगासिनो दङ दा बेनिखायनो ट्राइबेलफ्रा खहा जाजासे माबा मोनसे गिदिर माबा मोनसे लाबोनो हागोन आं बेखौ सानाखै दा बे जुदि माबा बेबायदि नुयोबा समाव बिनि सायाव सावरायनाय जागोन आरो खामानि मावनाय जागोन